आं नोंखौसो गाबज्रिदों Say my name Say it loud दावराव दा खालामदों दावराव सफैबाय आंनि Yo, लांगोनायाव home sweet home. Hello, Daddy. नाय फिसाया सफैबाय Hello, Daddy. सफैबाय गावराव फिसा औ लामाफ्राव जेबो उसुबिदा जायाखै No problem, Baba. Hey, Mommy. ओमफ्राय मैना फिसालाया आफा आंनि फनखौबो दिखोआ माथो देरबाय नालाय खामानिफोर थानो हागौ न' सिङाव थांदो गोजाननिफ्राय फैनाय एर'प्लेन गाखोनानै मेंबाय खोमा औ आयै मा ओंख्रि संखो बेसेबांबा गोबावनि उनावसो दिनैसो नोंनि गोथाव ओंखाम ओंख्रिखौ मोनजासिगोन आं बेंगालरावथ' ओंखाम ओंख्रियानो मोनसेबो लाजाखाया थावथ्रा मानसियानो जौ मोनामदों लामायाव बबासो लोंनानै फैलायबाय बियो ओइ मामि एर'प्लेनाव साफा एयार हस्टेसफोर जासिनायखाय गोसोखौ हमथानो हायैलाय गरदसे गरदनै लोंबोबाय आङो दे थांदो थां फिसा दुगैनानै स्रां जाहैदो जागोन दादि आयौ ओमफ्राय दालिं नोंनि गोदै आखाइजों आंनो जुस बानायना होफैना गारमाफ्रानो रानखांजोब्बाय आंनि सना लाजियाबो बोरायलायबाय दाबो सेंग्रा गोरलै बायदि डायलग होबाय थायो बोरायबालाय मा जानो बिमा नै बिसिखौ लाइन मारिनो मोना नामा बबे आयेनाव लिरनाय दं जाखो खोन्थालाय बिमा